बारानो ओरैबा ओरैथार आंना सिबिं एवखाबाय नै माबायाव होनो फिथा जागोन नालाय नै माखासे एवखांबावबाय आङो नै आंनि सिबिङा एवखांबाय आङो दा बेखौ एसे ओरै नाहुनानै जावनानै देनानै लानोसै गुदुंथार दाबो गुसुआनो जायाखै ओइ बाबा खोथा खोनासङाखै गेब्लेजोब्बाय दाना बेयाव आङो गुर होनानै देफिनसै बेखौ गुरजों नै गुरखौ बिसोर मोननैखौ होनानै देगोरसै इलायबो होनानै देनोसै लागायसै बिदि खालामजाया बेयो नै दा बेखौ होखानोसै हाइजेंबो होगोन आङो नै हाइजेंखौ दा फिसा फिसा हाफ्लेनानै देनानै लानोसै देनोसै दाना नै होखाबाय आं मा बेगर नङाथ' बे माबासो माइगाब जाबाय आंना लासैनो लासै बे बायरायाव गलांगोन जाथ'बाय बाबा गोथौ ओंखार बिदि नङा ओंखार सालिनायसो होनो बेखौ जावनाय होना हायाव गलांजोब्बाय बाबा हालि खनानै मोननाया फोथाराव नानानै लानोसै आङो दैजों मोजां सानसुबो दाहोनोसै सानसुखौ मोना माबादों गासैबो खालामसै दै होनानै नानानै लानोसै आं सानसुआव बिथिं बारा बुरजा दाहोयो
दिनै फिथा जानो लुगैनानै फिथा देथारबाय आरोना आङो जि गोबावनिफ्रायनो जानो लुगैनानै दंमोन फिथा जानो होननानै ओमफ्राय दाथ' बे बोसोराबो जोबनोसै गोदान बोसोर फैनोसै बेखायनो आङो फिथा देबाय फिथा जागोन लारु जागोन दिनै बाबायाबो जानो लुगैदोंनो मा होनगासिनो फिथा जानो होननानै ओंखायनो आङो देबाय आरोना फिथा दा फिथा देबाय ओमफ्राय दा सावनोसै आरोना नोंसोर नायलांदो बयबो होमबा दानिया आङो माबा रेडि खालामसै संनायखौ नै फैबाय नोंना गुगोल एडसेन्सआ एडसेन्सनिफ्राय फिन फैबाय नाय भिउवार्सफ्राबो नायद' दिनै जा मोजां खबर आंना एडसेन्सनिफ्राय फिनना फैबाय नै गुगोल एडसेन्सनिफ्राय आं जा खुसि जाखाबाय दिनै मा होनोमोनलाय जानो लुगैनायखौबो बानायनानै जानो नागिरबाय आङो आरो फिनाबो फैना होबाय आरोना दा आङो मा होनबावनो गासिबो भिउवार्सफोरखौ थेंक इउ नोंसोरनि सापर्टनि थाखाय जेनेबा आंखौ सापर्ट खालामबाय आरो बिदिनो सापर्ट खालामलांबाय था नोंसोरनि सापर्टजोंनो आङो दिनै जेनेबा इउटिउबनिफ्राय गुगोल एडसेन्सनिफ्राय फिनखौ मोनबाय आरोना मोननो हाबाय थेंक इउ गासिबो भिउवार्सफोरखौ गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ होनबाय आङो नै आंना फिथाया माबा अना आं अनखौ मोजाङै नानानै लाखाबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय सिबिंजों माबाजों दं बेयाव गुरजों ओमफ्राय नैबेहा माइब्रा बेहा लारु जागोन आरोना ओमफ्राय नै आंना दैया जा दुंथारबाय एबार आङो सावनोसै फिथाखौ लाबो बाबा खुरैया नै नै दाना बेयाव आङो अनखौ होनोसै अनखौ होनांगौ ना ओमफ्राय सिबिं हाइजें ओमफ्राय गुर देनायखौ होनोसै मोनसे होबावनोसै नोंनि धनुसनि बियो नै दाना हरसै आं बेखौ सिया गोलावद्रायबाय नालाय ओंखायनो नायनोसै आङो मोनबाय हानसै आङो माबायाव खबराव नै मोनसे जाबाय ओमफ्राय दाना आङो नैबे मोनसेखौ सावहरफिन दुंथार मोनसे जाबावबाय नै औ बाबा रनिखौ मोनसेखौ सोनानै दोनगोन ना मोननै सावखांबाय आङो नै जानो लुबैथारबायनो गाव जाग्रोनोसैनो बाबाया हैग्रोनोसै आङो
बाबाखौ खिथाहैयानो Smile. नों हारसिं जानोसै बाबा Oh. आबैनोबो होनाय नायदो गोथाव जादोंना जायाखै Nona. Angnische bier. बोखायो Nona, bukaya angnische. दे थाइफा जाबाय सोलोंना जायो सावजोबखादो सिदो आयु नै सनाखौ नायदों जानायखौनो दे अखाबदो So gut. दा गुसुबा जानो थावनाय नङा मालाय गावहा हासि जादों नै खिथायानो मालाय गोथावसोना आयु आंहा बेखौ नायनो Aber angni dukhanawsो गोथाव बाबा हरलाय आं एसे जानाय नायनि आंबो गोथाव आं अखा नायनो Black angnische दै गुदुं ना खेन आदि गुदुंथार खालामो गुसु जाथों बेखौ दोनसै लारु बेखौ माबा आंनि जानायनि बारि नै लाल सा लारु फिथा लाखाबाय आङो दाना जानोसै आंहा जानोसै फार्स्टआवनो फिथाखौसो जाग्रोथारगोन आं फिथा जानो लुगैनायनि खोथामोन नालाय ओंखायनो
जा गोथाव ना 응. आङो बेयाव सिबिं हाइजें आरो माबाखौ गुरखौ जा बुरजा बुरजा सोदों आरोना जानायाव गोदैसिन मोननायनि मोजां मोननायनि ओमफ्राय हाइजें जा गोथाव मोदोमदों ओमफ्राय बुरजा बुरजा सोथारदों आं नै angna naide. Itu naide ba. Kecil abdu. Yang nei radio. आं लारुआवबो सोदों बाबा नै ओमफ्राय आं लारुआवबो गेजेराव सोदों नैलाय No. बेखौ जानायसै Anu gaya nama. नोंबो गिदिर गिदिरा Wah. Ini mana kasih ber? दहाय फिथायाव सोनायखौ सोदों आं Kuda, milaku. Be ulah kuda, milaku. Ulah kuda. Kau bemar di janda kau dah. No, nahi. बे जाहैबाय माबा आटाखौ नानानै आटालाय नों अनखौ नानायाव दालाय लास्टाव गुन्द्रा गुन्द्रा थाया बोरमा खि होनोना बेखौ नै बेना बिदिनो फिथर फिथर जायो 3,550 টাকা Atar so, kecil.